Oh. Apuni marina na mare itu. Gudule no. Itu maribu lagi no. Abi na bunwa. Pina. Nung buro nama. Buro. Biar mah itu disas bu nama. Di habjubu. Mari tali dia ni ya. Muya seralang deh. Adik madir ba, erinnya narkebu ba. Kau besar tak nisir biar raja ni ya. Biar aku besar. Kau dah mai di mana? Kau dah tu kuman. Ini lemah mana? Ini lemah. Angin jauhnya malu deh ni lemah. Umpai nisir dah bi di kondisi dah nisir jaga hugar nak khar lagi sih nama. Bara ba deh lemah khar bulu kuyu. Oh khar nu kuyu. Bobi kiba bobi ga hagutan pernah kelapa nani hagutan lagi ni buih sebegila. Oh. Salah sasilos. Sasilos. Yuk thaba yuk biya. Acha. Tu ba mana dia lembah mana kurwa sigar jaya. Kurwa jaya. Untuk dah mana buih sama lagi ba. Hello logofer, good morning to everyone. Ang bonisimbo angni goso gorbonifराय angni अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय आं दायो दंफैयो बे जाहैबाय जा माजरगापारि बर' गामियावहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै बिथांमोननि माखासे गामिनि थासारिफोरखौहाय माने दैलां बोथोर नालाय फैबाय आङो जों मोनसे खामानियाव फैदोंमोन मोनसे खामानियाव जों फैबाय ओमफ्राय दायो दिन्थिलांसै ना जों ओरै फैबाय बेयाव जों माखौ दोनबाय गारिखौ बैयाव दोनना फैबाय मोनसे तिनालियाव ओमफ्राय थांबाय नैबे बियो मा दै थायो आंथ' बेखौ मिथिला ओमफ्राय माने मा जाहैबाय बर' गामियाव हाबनांगौबा नैबेबायदि दालांजों बारनानै थांनांगौ बे दालाङा मोनसेया जायाखै जुदि जायोबाथ' बिराद मोजांनि बाथ्रामोन औवानि दालां हेबना होदों निस्सय माने मोनसे समाव जागोन बायदि मोनदां वा माने गारिथ' थांजाया बाइकआ थांजायै जानांगौ जों दायो ओरैजाय थांसै बेनो जाहैबाय माजरबारि गामिनो खिन्थु गामिनि माखासे हाल सालफोरखौ एसे दिन्थिनोसै आं बेसेबांसो गामि दंथाय घर न'फ्राबा जायखिया दालांखौ बारग्रोनोसै नङा होमबा बिनि उनावसो मिथिलांबाय थानोसै थांग्रोनोसै आंनि सिगाङाव दङ सानैसो जोंहा खेवमालि बायद'बो दङ ओमफ्राय जोंहा जाहैबाय दायो नोलोबारि पन्सायतनि गोदानै मोननाय काउन्सिलर ओरैजाय मा गामि मोनहैगोन बेखौथ' मोजां मिथिला आङो बे बर'ना हारसाब्रा मानसियालाय बर'ना बर' बायदि मोनदों आदसा बेखौ मा गामि होनदों माजरबारि बे दैखौ मा दै होनो बेखौ जोंनि खिनाव बुरहुथि होनो बुरहुथि मानो दालां जायाखै बेलाय बेनि जाहोनानोथ' मानि थाखाय जायाखै बारा मोजां मिथियाना ओरैनो नोंसिना बे गामियाव खै घरसो दङ 38 ना बर' गोजा मानसिया फनाव बेस्थ' जों दायो ओरै थांगोनसै बेयाव मोनसे खामानि दं होनदों आरोना ओरैजाय नै औवा सिं सिंजोंसो थांनांगौ जाहैबाय नुबाय दा नै ओइ सोर मोनहैबाय लामाया माने दै सेर नालाय निस्सय माने बे दालाङा जेब्ला जागोन अब्ला माखासे डेभेलपआ अट'मेटिकलि जालांगोन आरो बे दालांनि थाखाय बा दैनि थाखाय माखासे प्रब्लेमा निस्सय जायाखै नङा जादों जानांगौ नङा होमबा ओरैबो थांजायो जानांगौ खिन्थु ओरैजाय बारस'नाय लामा बायदि मोनदां दै सेर सेर आरो बे दैनि प्रटेकसन आसलथे आंनि न'निफ्राय जाहैबाय बियो खमसे खम 12 किल'मिटारनि गोजानथ' नङा 12 किल'मिटारनि बारगोन माने 15-20 किल'मिटार गोजाननि बाथ्रा आरो बियो लामाया औ गोरोबलायबाय आं फुङावनो फैदोंमोन जोङो बायद'जों नैबे जा बायद'नि खाथियाव बे बायद'नि खाथियाव फैनानै जों आरो मोनसे जायगायाव थांदोंमोन आरो बे मोनसे जायगायाव थांनानै जोङो दायो मोनफैलायबाय नैबे जायगायाव आरोखि सोरनि न' आंथ' बेखौ मिथिला जायखिजाया बायद'मोनजों खिथु फैफाबाय आङो जायखिजाया थांनोसै नङा होमबा बिथांमोननि न'आवहाय नै ओरैजाय जायगाफोरा दैया लोमो बायदि मोनदां नै एक्सुवेलि जायगाखौ नायनानै बेफोराव दै लोमजोबायदि मोनदां ओमफ्राय दाया नै एसे अखा हानायाव बिदि जाबायबा निस्सय दैखौ लोमगोन बायदि मोनदां जायगाखौ नायनानै दै जामार बायदि मोनदां नंमारगौ नै बेयाव माने नायबाथ' माने दैखौ लोमगोन बायदि मोनदां मा बानायदों मा नायहैखैलाय मा नायखो इयो मा जाखो थौ কি বনাইছে কি বস্তু এইটো স্পেশাল নেকি আপুনি মাৰে না নামাৰে সেইটো গধূলি ন এইটো মাৰিব লাগিব ন abi na bonwa bine nung boro nama boro biar mah itu दै जाजोबो नामा दै न' सिंमानि हाबजोबो दै हाबजोबो माथो दालाय दैयानो गैया मैया सरालांदो ओइ मा देरबा ओरैनो नारखोबोबा खै बोसोर जाखो नोंसोर बेयाव रायजो जानाया बिराद गोबाव जाबाय गोदो मायदिमोन दैया गोदोथ' बहुद खममोन इदि लोमामोन ना इदि लोमामोन आंनि बिहावनि आमोलाव दै होनो लोमामोन ओमफ्राय नोंसोर दा बेबायदि कन्डिसनाव दा नोंसोर जायगाखौ गारना खारनो गोसो जायो नामा बाराबा दै लोमबा खारनोबो लुगैयो अबाव खारनो लुगैयो बबे
बबेखौबा बबेबा हा गोदानफोर नागिरलाबायनानै हा गोदान नागिरनो बैसोबो गैला औ फिसाला सासेल'सो इयाव थाबाय इयाव गैया इयाव थाबाय इयाव गैया आच्छा थोबा माने दैया लोमबा माने खर'आ एसे गाज्रि जायो आरो खर' गाज्रि जायो उन्दुनाय मानि बैसां मानि लोमोबा लोमोना फालें मानि ओमफ्रायथ' नाफ्राथ' मोनजायो खोमा नाया बिदिनोसै भाद्र मासाव सावन मासावसो मोनजायो दा मोनजाया होमबा दा मोनजाया दे जों जिरायगोनसै दे दा मोजां रायलायनोसै मोनफैबाय उफाय गैया औ सियार बायनो हायाखै औ बायनो हायाखै औ बिजाव जालिया माथो एसेबो आंखौ नांगौराखै अ नोंसो बिजावजालि न'निसो खाबा न'निसो आच्छा नाया गामियानो आंनिखा खोदोमगुरिया गासिबो आंनिनो बिजावआ जालि गोजा थांबा ओंखामखौनो मोनजाबोआ नोङो थगायबाय खोमा गाहा बिजाव जालिया लिंहरदों ओमफ्राय दा नोङो बिजाव जालिनो मा जाहोगोन बेखौल' खोन्थादो बिजाव जालिनो ओं बिहामजाबो गैलाना दा खामानि मावनो मालाय फिसौखौ स्कुल लांबाय फरिखा दङ औ माइ गायोना नोंस्रा माइ गायो खोथियानो माथो बारा जौवाखै होमबा नोङो दै देरबा माने खारनो गोसो जायो आरो खारनो गोसो जायोना खारनोथ' गोसो जायो दा नै माबाबो बाथिहाराबो लालाय लांबाय आबा मालाबा दुब्ला फैबा मायदि बाथिहारा मालाबा थैनोबो हागौ बाथिहारा माने मा बुस्थु मानसि बानग्रा हैद इदि खोथाखौ बुंलाबायो नामाब्रा सोरबा बेखौल' सिमां नुयो दाना माबायदि देलाय माबायदि खोन्थालाय माबायदि सिमाङा बेबायदिनो माने आं बाथिहारा जाबोबाय बुरिबोबाय आं थैसिगोन फिसा फिसौ आलाय सिलाय जासिगोन नों सानोसो आरो सिमाङावथ' नुवाखै होमबालाय माथो इदिखौ साननो हामाना आं दा नै बिहामजोबो थांबाय माबा माबि जानानै ओंखामखौ इयाव संथेबना जानानै आंबो फोथार थांसै होनना सोंखादों दायो आच्छा सोर हालेवो नोंस्रालाय ट्रेक्टरालाय अ ट्रेक्टरासो बै खामानि मावनो थाहैयो ओमफ्राय नोंना जोनोम न'आ अबावमोन जोनोमा कामरुप नोंलाय बेसेबां सनाव फैनाय बेयाव हाबा जाफैनाय आंथ' बिराद गोबाव जाबाय दालागै 90 बोसोरसो जाबाय नों ओजों हाबा जानासो फैखानाय ना बेयावसो हाबा जाफैनाय सिलंआव फैदों नोङो आच्छा गोसोथोना फैनाय ना खासनना फैनायब्रा नोंलाय माथो एसे बिदन सोंखो आबा जिराय नङा नोंजों रायलायनो बिराद लुगैदां माने नङा नों आरो मोजां खोथाखौ खोन्थादियाना बावबाय खोमा नङा नोङो नै नोङो ओमफ्राय खारफाबोनाय ना नोंखौ खावना लाबोनाय ना नों गोसोथोना खारफाबोदों हिनजाव गैया होननायखाय मा जाहैबाय जोङो फैनानै नै इयाव सासे आयं लोगो मोनबाय आङो माने माजरबारि गामियावहाय आंबो माने फैनाय एबारसो फार्स्ट टाइम होनजासै आरो न'निफ्राय जाहैबाय बिराद गोजान जों फैदोंमोन नैबे बायद'नाव बै बायद'जों जों ओमफ्राय नैबे जा सारखौबो सासेखौ लोगो मोनबाय ओमफ्राय ओरैजाय आयं गिदिरखौ लोगो मोननानै माखासे खोथा रायलायबाय ओमफ्राय बै मा होनो बिथांमोना माने दैलाङाव ओरैबायदि दै जायोनो खिन्थु मैया जों फैनांगौमोन आरोखि होमबाना दैखौ नुगौमोन मैया दाख्लै माने मा जाहैबाय बे आयं बुरिया जाहैबाय इखौबो माने फिसाला गेदेरा गोजौ जायालै आइ इदिनो जागोन होननानै बुंबाय दै जायाना दैया आलिखौ होना होबायना ओमफ्राय मालाय नारखोबाथाय थांनो ओंखारनो लामा गैलाना आरो ओरै दाबो हाबफैसै उसिनोसै बे मटर माखासेखौ आंखायनो होबाय जेनेबा ना गथ'फोरखौनो दारा जेनेबा नोंसोरोथ' जों जेरैबायदि नोंसोर जेरैबायदि लुगैयो जोंबो बेफोरबायदिनो हेफाजाब होयो बे दैमा सेरनि लामाखौ मोजां होयोबा जों माजरबारि एसे सुगाव फैगोन होननानै सानो आरोना माने दै जौरिफोरा बेसेबां मालाय गिदिर गिदिर गोजौ गोजौ होदों होमबा दैमाया हाबाबा जोंखौ बेसे डिस्टार्ब खालामा माने बै दैमायानो उसिनानै दैमायाबो ओरैनाबो नाखौ मोनसै ओरैनाबो उसिनो हाबसै ओमफ्राय मालाबाथ' दै देरगौबाथ' ओंखाम ओंख्रि संनो मोनबावसै सोरहाबा संबाय जौसा जानोसै थासिगोन बिदि जायो आरो मानो होनबा बुजिया बुजिया जायो एकदम प्रब्लेमानो प्रब्लेम फिसा फिसौ आलाय सिलाय मोसौ मोसा मालाय मोसौआ गैला दा मासे मासेल'सै सोरनावबा दैनि थाखाय मोसौ लानो हाला एबार बोरमा बिराद लादों बोरमा लाबाबो बोरमायाबोथ' दैयाव थायाना दैयाव थाया जोब्बाय माबा मोनसे फिल्ड लाफैबाय बेखौनो जाजोब्बाय खानथोनबाबो खाया बोरमायावथ' बेसे थाखा मोनदों जों मिथिया आरोना ओमफ्राय नोंना बिहामजोआ बहानि बिहामजोआ बहानि बिहामजोआ बाक्सानिफ्राय दैखौ नुनानै गिफिदोंना बियो बाक्सायावथ' दै गैया ओंखारा गियो ओमफ्राय जेला फैजेननाव दैखौ नुनानै खारलांफिननो नागिरदों नामा एबारसो नुसिगोन
नङा बोसोरथाम जाबाय नङा बै समाव जेनेबा नै लाबोजेननायावथ' दैखौ नुवाखै जेला दैखौ नुनायाव माने थांफिननो नागिरदोंमोन नामासो होनदां थांफिननो नागिरदोंमोन ओमफ्राय नों बोरैथो लाखिफिननो हाखो मालाय बिमायानो लांफिनो होनबाय थायोबा माथो बुंबावनो आंलाय थाङो ना मायो मालाय फिसाबा साब्रै बिनानाव सासेल' लाना फैबाय गोदाव सोरावसोहाय जानो खोथाया मा बुंनो नोंनिबा ओमफ्राय बिहामजोखौ नों हगारफिनगोन ना फिना थांबा हगारलाबायसो थागोन नालाय माने एसे हगारलाबायसो एसे सस नङा ना